नायलाय आंनि फिसाजोखौ दानिफ्रायनो नै खानायाव बिबार थुला जोबनो होदों मालाय साजायनो होदों ओइ बा आलाम नुखाबाय मामि आलाम नुखाबाय बिउटिफुल नुबाय दे बिउटिफुल नुबायलै मा बिउटिफुल नुखाबाय मोजां नुखाबाय ओइ बाले बाबारे आलाम नुखाबाय मामिनि खानायखौ बाबाया दा फैगोन आरो दानो खिथानोसै आरो र' फैगोन ना र' मा नायनि मा सोरनि फिसाजो जाखोबाल बेलाय खानाय खफायाव बिबार थुजोबलायनाय समायना बाबा सिखिरि बाहेनाय लोगोआव साफा सिंगोरला फाफानाय आयना नायना रायज्लायगासिनो मामि आइ मेगनाव मानो सेरना लादों नंगौ दे बा मोजांथार नुबाय मामि फै थिहाबा खानायाव बिबारा गोलैजोबगोन माथो फै मा थिहाबा ना फै खानायाव आइनि बिबारा सिरिजोबसिगोन नोंना खफायाव समायना माबा सिखिरि बाहेनाय खानायानो गैया नुबायलै मामिखौ ओरै नाहरलाय खेबसे ओरै नाहरलाय मा खनसे ओरै नाहर आंनि नामा स्नेहा बर' बाबानि मामिनि जनियाबो जनि मेगनाव मानो सेरना लायो मा मेगनाव सेरनाङा ना मा खबर मोजां बाबायालाय